आंनि मुङै जा मेसेज गेलेनायनि माने भाइरेल जादोंमोन बेनि बागै आं बुंनो थांगासिनो दा नोंथांमोना ससेब्लाबो क्लिपखौ नुनानै जे मिथिबाय जानो हागौ जे एसे गुबुन जाबाय आरोना दाखालिबाव एसे मोनसे भाइरेल जादोंमोन आरोना जे बिफाया लिंनाय जे फिसाला जाबाय आरोना बिनि जे फिसालायानो जे माबोरै खालामनानै जे बिफा जानायखौ जे फासायनो नागिरदोंमोन जे बिथाङा क्लेरिफिकेसन माने भिडिअनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जे सासे सिख्लाखौ माने गाज्रि बिदि मेसेज हरनाय आरो बिथाङाबो जे बिथांनि पासवर्डखौ जे बिथाङा चेक आउट खालामबाय नामा जे बिथांनि मबाइलखौ दांनानै जे बिथांनि मबाइलाव लगइन खालामबाय आरोना जे नै बिफा जानायखौ जे फिसालाया जे माबोरै जे फासायनो नागिरो ससियेल मिडियानि जुग बहुत गिनांगौ जाबाय आरोना जे जोंबो माने सोरखौबा माने मबाइलखौ हगारना होयोबा जे जोंनिखौबो माने सोरबा लगइन खालामनानै जे बिथांखौबो फासायनो आरो बिदिनो गोबां माने फेसबुकबो जाबाय जे सोरनिबा नामाव बिथांनि नामाव बा सोरनिबा नामाव खेवनानै जे बिथांजोंनो माने प्रफाइल होनानै जे गोबां माने बेबायदि ओंखारबाय आरोना जे मा जाबावगोन आरोना जे सोरखौ माने भाइरेल खालामनाय सोरखौ माबा खालामनाय एक्सुअलि मा जे बिथाङाबो जेबो रोङा होननानै जे बिथाङा फोरमायदों जे जोबोद दुखुनांथाव आरोना जे बिथाङा जाबाय सासे आर्टिस्ट ना जे कालचार लाइननि जे गोबां माने बेबायदिनो जोंनि कालचारनि माबा मोनसे जाथाय जानाय दा ससियेल मिडियायाव ओंखारबाय थायो आरोना गेजेर गेजेर बिदिनो आरोना जे बेबायदि खालामबाय थायोब्ला अब्ला कालचारनि मानसिखौ बहुत अपमान खालामनाय जायो आरोना जे बै जायनोखि बिफा लिंनाय बै फिसालाखौ माने मोनसे आंनि थिंनिफ्राय जे मोनसे निमाहानि माने भिडिअ मोनसे बनायनो होननांगौमोन आरोना अब्ला मोजांसिन जागौमोन जे जायनोखि गय बोराय जे प्रदीप बसुमतारी जे बिथाङानो माने क्लेरिफिकेसनखौ होदो जे बिथाङाबो जुदि होयोमोनब्ला मोजां साबसिन मोजां जागौमोन आरोना जे गरमखाय आंबो गस्ला गोनांखाय दे लोगोफोर नोंथांमोना दुखु मोननाङा जे आं दाखालि थियेटारनिफ्राय न'आव फैनायनिफ्रायनो गगा मोननाय खर' गुलुत मोननाय लोमजानाय बिदि जागासिनो दं आरोना ओमफ्राय दायो गगा मोननाया जागासिनो दङ गुंग्राय बिराद ओंखारबाय थायो आरोना गुनथि जे दिनैहाय जे डिमाकुसि जे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि लाइमोननि मिटिङाव थांगोन 11टासोआव जे नोंथांमोनखौ आं शेयार खालामगोन आरो जायनोखि गय बोराय जे प्रदीप बसुमतारी जे बिथाङा मा फोरमायदों जे नोंथांमोना नायलांदों खुलुमबाय नोंथांमोन आंनि फेसबुकाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने मोनसे आंनि मुङै जा मेसेज गेलेनायनि माने भाइरेल जादोंमोन बेनि बागै आं बुंनो थांगासिनो थारमाने जा मेसेज लिरनाय बेखौ आं लिराखैमोन आंखौ बिफा लिंनो नागिरनाय जाय माने सेंग्रा बेसो थारमाने बै सिख्लानो लिरनानै हरदोंमोन आरो थारमाने माने आंहा एसे माने मबाइलनि बागै अबिगथाबो गैया आं मिथिथारामोन दा दिनैसो आं थारमाने गोरोंफोरनो एसे सोङै मोनथिनानै मोनबाय मा लगइन ना मा होनना बुङो माने गावनि मबाइलाव आंनि फेसबुकखौ लगइन खालामनानै माने बियो बै सिख्लाजों मेसेज गेलेनानै माने आंखौ माने गाज्रि लामाजों थारमाने दैदेनलांनो नाजादोंमोन बियो गतिके बै सिख्लासायाबो माने रागा जोंबाय बोराय सासे मानसिया बिदि गाज्रि मेसेज जों लिरना हरोब्ला सोर मालाय रागाया जानो जायबाबो जाखागोन जानानै बेबो माने हगारना होदों फेसबुकाव हगारना होब्ला आं मोनबाथ' खर' गुदुं जालांबाय आं खर' गुदुं जानाबो मा खालामनो आं बिनि बागै जेबो रोङा थारमाने आरो बेबायदि आङो माने माबाफोराव फेसबुक बायदिसिनाफोराव लिरनोनो रोंखाया थारमाने आंहा बेबायदि माबा माने लिरनो हानाय अबिगथायानो गैखाया बिदि खिखायानो गैखाया गतिके माने रायजोफोर बै माने जा मेसेज लिरनाय आं नङा बै सेंग्राया सासे सेंग्राया बेखौ लिरनानै हरदों आंखौ बिफा लिंनो नागिरनाय बै जा सेंग्रा बेसो माने बै सिख्लानो हरदोंमोन आरो थारमाने ना माने आं
नागिरनानै मोनबाय माने जाय लिरदोंमोन बेखायनो आं होनदों बै सेंग्राया जाबाय आंखौ बिफा लिंनो नागिरनाय सेंग्रायासो तारमाने बै सिख्लानो तारमाने हरदों आरो मानो हरदों मा रागा जोंदों आंबो मिथिला बारु थेवब्लाबो बे मेसेज लिरनाया आं नङा आरो खुलुमबाय रायजोफोर गोरोन्थि साननाङा माने गय बोराय प्रदीप बसुमतारिया नङा आरोखि तारमाने बै दाखालिनि जा साननैसो आगोलाव भाइरेल जादोंमोन तारमाने सासे सिख्लानो मेसेज लिरना हरनाय भाइरेल जानाय बे आं नङा आरो तारमाने गुबुन सेंग्रायासो तारमाने आंनि माने माबानिफ्राय फेसबुकखौ माने लगइन ना मा होनना बुङो तारमाने खालामनानै बे सिख्लानिसिम माने हरदोंमोन आरो गोबांखौ आं बुंनो थांला एसेबो माने माबा नङा मबाइलनि बागै साफ्रे सुफ्रे जेबो बुंनो रोंथारा आङो तारमाने गासैबो आंनि लोगोफोरा मिथिजोबगौआनो आंहा बेबायदि अभिगता गैया मबाइलनि बागै आं मिथिगौ मा मालाबा बै फेसबुकफोराव फट'खौ होनो रोंगौ आं तारमाने फट' होनानै माबा लिरनांगौबा बेखौबो रोङा आं तारमाने गुबुनसो सोङो थेवबो सोंनानै माने होबाय बायनो नागिरो जाया आंनिया बावगारलांफिनो आं दिनैसिमबो तारमाने माबायाव मा होनना बुङो फेसबुकाव बेबायदि लिरफिननानै निजे होफैना रेकर्डआनो गैया तारमाने माने गासैनिसिबो आंनि खुलुमनायखौ फिन बावहरफिननानै माने आंनि जा माने फेसबुकाव नुजानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने बै दाया आंनि नङा बै सेंग्रानिसोमोन तारमाने बेखौनो आं नोंथांमोननो गासै रायजो राजानो तारमाने आं फिन बुंफिनबावनानै दिनैनि तारमाने फेसबुकाव नुजानायनि माने थांखिखौ बेखेवनानै बेखिनियावनो आं फोजोबनाय जाबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन।